गिबियावनो दिपा बर' गोजोन खौसे आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। बिथांमोनहा आंखौ क'क्राझारनिफ्राय धेमाजियाव फैनानै फरायसाफोरखौ मटिभेसन होनायनि बे गेदेरथार हाबाफारियाव बाहागो लानो खाबु होदों। दा बे बिथिङाव आङो दिपा बर' गोजोन खौसे आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। आरो दिनै आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंगोन, जोंनि फरायसाफोरखौ एम्पावार खालामनाया मोनसे रिभलिउसन जादोंना, आरो जोङो बे रिभलिउसनखौ जोङो कन्टिनिउ खालामनांगोन। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां समाव डाइभार्ट जादों, गोबां समाव गावसोरनि थांखिखौ दानो हायैयाव, गावसोरखौ बुजियैयाव, थुलुंगा मोनैयाव खायफा फरायनायखौ नागारदों, खायफा सुइसाइड जादों, खायफा फेग्रा मुवा जादों। बेफोर जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव। जोङो बयबो मिथिनांगोन जे जोंहा जोनोम जानायनि उनाव माखासे फ्रिडम थायो, माखासे उदांस्रि थायो। बे उदांस्रियानो जाहैबाय लेखा फरायनायनि उदांस्रि। जोंनि उदांस्रिया जाहैबाय मोजां मोजां गाननाय जोमनाय गाननाय, बिफां गायनाय, इसोर सिबिनाय, बिमा बिफाखौ सिबिनाय, फोरोंगिरिखौ मान होनाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनाय। बे जाहैबाय जोंनि मोनफा मोनफा फ्रिडम। दा बे फ्रिडमखौ जोङो एन्जय खालामनांगौब्ला जोङो लेखा फरायनांगोन। लेखा जोङो गोरों जायोब्ला जोंनि जि गोसो सिङाव हाबनानै थानाय माखासे गोहो, बेखौ जों एम्पावार खालामनो हायो। बयबो फरायसाफ्रा मोनसे मोनसे गोहो थायो, नाथाय बे गोहोआ उन्दुनानै थायो। बेखौ जों फोजाखांनांगौ, आरो फोजाखांनांगौब्ला जोङो लेखा फरायनांगोन, गेदेरफोरनि जिउ खौरां जों फरायनांगोन, आरो गेदेरफोरनि जि साक्सेस स्ट'रि बेखौ जोङो फल' खालामनांगोन। अब्लानो जोंनि फरायसाफोरनि गोसो सिङाव थानाय जि उन्दुनानै थानाय गोहो, बेखौ जोङो एम्पावार खालामनो हागोन। दा दिनै जोङो बयबो मिथिनांगोन, नैबे समा मोनसे कम्पिटिसननि सम। कम्पिटिसना जाय जेरै हागौ एरै मोजां खामानि मावनायनि मोनसे कम्पिटिसन। जेरै सुनिता उइलियाम्सआ बुहुमाव मोनसे हिस्ट्रि जारिमिन सुजुनो थाखाय अख्राङाव थांदों। दा बिथांनि जि गुवार साननाय, जि मोनसे इन'भेटिभ साननाय, क्रिएटिभिटि, बेबादि साननायखौ जोंबो फल' खालामनांगौ। जोंनि फरायसाफ्रा बयबो अख्रां सायाव थांनो हाया जानो हागौ, सुनिता उइलियाम्स जानो हाया जानो हागौ, नाथाय जोंहा मोनसे मोनसे गोहो दङ। बेखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन। खायफा डक्टर जानांगोन, खायफा इन्जिनियार जानांगोन, खायफा एन्टारप्रेनियर जानांगोन, खायफा आबाद मावनांगोन। माने लामाया जोबनो गैया लामा। नाथाय बे लामाखौ जोंनि फरायसाफ्रा बैसो गोरलैखाय मालाबा मालाबा आन्दायो। दा बेनिखायनो फरायसाफोरनो लामा दिन्थिनांगौआ जोंनि बिबान। आरो आङो गोबां समनिफ्रायनो गोबां जायगायाव, बुंनो थाङोब्ला आसामनि गासिबो जिल्लाफ्राव खना खनला थांनानै फरायसाफोरखौ आङो थुलुंगा होबोदों। आरो आंनि इउटुब चेनेलाव, डक्टर अजित बर', बे इउटुब चेनेलाव गोबां फरायसाफ्रा कमेन्ट हरदों, मोजां मोजां कमेन्ट हरदों। अब्ला आङो बुजिगोन जे जोंनि जि मटिभेसननि मोनसे रिभलिउसन बे खामानि होदों। आरो आङो बुंगोन, माखासे फरायसाफ्रा दिनैसिम 5 बोसोर जाबाय आंनो फन हरबाय थायो, आंबो फल' खालामबाय थायो, बिथांमोनहा साजेसन लाबाय थायो। दा बेखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ जे बि साराउन्डेड बाय गुड पिपोल। आरो जोंनि सोरगिदिं साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा मोजां मानसि जानांगौ, गोरों मानसि जानांगौ। जुदि जोंनि फरायसाफ्रा गोरों मानसिजों लोगो जायोब्ला, मोजां मानसिजों लोगो जायोब्ला थुलुंगा मोनगोन, इनफरमेसन मोनगोन, नलेज मोनगोन। बेनिखायनो आङो फरायसाफोरखौ थुलुंगा होयो, जाहाथे फरायसाफ्रा गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव थायो। गाज्रि लोगोआ मोनसे खामानिनि गेजेरजों मोजां मानसिखौ गाज्रि खालामनो हायो। आरो फरायसाफ्रा बेखौ बुजिनांगोन, जोंनि बिमा बिफाहा सिमांथ' दंखायोआनोसै गाव गावनि गथ' गथायखौ मोजां खालामनायनि। नाथाय जों बयहाबो मोनसे मोनसे सिमां दङ। बे सिमाङानो जाहैबाय जोङो थांनानै थानाय समाव थांनानै थानांगौ, माबा मोनसे मोजां खामानि मावनानै। जोंनो दिनै थाखा फैसा नांगौ। थाखा थायोब्ला जों गारि बायनो हागोन, थाखा थायोब्ला जों न' बिल्डिं लुनो हागोन, थाखा थायोब्ला जों मोजां मोजां जानो हागोन, थाखा थायोब्ला जोङो
गोरिबफोरखौ मदद खालामनो हागोन थाखा थायोब्ला जों गोजान गोजान जायगायाव जों बेरायनो हागोन थाखा थायोब्ला जों मोजां जों खामानि मावनो हागोन नाथाय थाखाखौ मोननो थाखाय जोङो लेखा फरायनांगोन लेखा फरायोबानो जों थाखाखौ खामायनो हागोन गोजोन्थों दाथ' बुंनो थाङोब्ला दिनै जुन दाननि 2022 मायथाइ नङा होमबा आरो 22 माय आरो लोगोसे 2025 मायथाइ बे देवबार फुंनिफ्राय जोङो दिनै सांग्रांथि मेलजों लोगोसे जोंनि फरायसुलि फरायसा लोगोसे जोङो मोनफ्रोमबो जोंनि दख'रानिफ्रायनो फरायसाफोरखौ लेंहरनानै जों माखासे बे दिफा हालामनि जोङो माने फरायसाफोरखौ बोरैबा जोंनि दावगालांनो हागोन बोरैबा जोङो गावनि गथ' गथायखौ जोङो बोरैहाय गोरों गोरा खालामनो हागोन बेखौ लानानै जोङो दिफा बर' खौसे सुबुं आफादा जोङो टारगेट मडेल लादोंमोन दा दिनै मोजाङै मोजां जाफुंनाय बायदि जाबाय जाहाथे मोजाङैनो जानानै गथ' गथायफ्रा फरायनाय लिरनाय जिखुनु खामानिफ्राव मोजाङै मोजां बारग'लांनो हाथों बेखायनो जों नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्रा बुंनानै फोजोबना होनाय जाबाय आंनि बिबाना गोदानथ' नङा आगोलावबो जों 4 बोसोरसो 5 बोसोरसो आङो नेहाथारि बिबानखौ दैदेनबोबाय दा जों लोगोसे बिथांखौ लिंलायनायाव जों लोगोसे आंखौ गोदानै आफादगिरि बिबानखौ होफिनबाय दा आं बे आफादगिरिखौ बिबान मोननानै ओरैबायदि थांखि लादों जे जोङो दिफा बर' सुबुं खौसे आफादा दिनैनो नङा बेयो जोंना गोबाव दिननिफ्रायनो जोबोर खुङै दिनै जोंनि बेयाव दिफा बर' सुबुं खौसे आफादाव दिनै फ्राय 302 न'खरसो गामियारिफोरा समाजारिफोरा बेखौ बेंनानै लाखिदों थ' बेखायनो जोङो दिनै खुब सांग्रांथिखौ गेजेरजों जोंनि दा फरायबाय थानाय जिथुनाखि गेजेरनिफ्राय गोजौ फरायसालियाव जे आनजादाव उथ्रिनो हानाय बिथांमोनखौ जोंफोरो जेरै जोंबो दा मान बावथिबाय जों सानबावाखै दे बिथांमोननो दिनै जोंबो बिसिमावनो मान बावनायानो जोबथा जाबावगोन बा जोबथादो बेखौ जों सानना लायाखै जे बिथांमोना रोंनांगौ आरो सोलोंनांगौ गोबां रोंबावो मारो गतिके बेखौ फोरोंनो थाखाय माबायदिनो बिमा बिफाफोरा हदाय सांग्रां थानांगोन बिमा बिफाफोरा नाजानांगोन अब्लानो हयथ' जोंनि गथ' गथायफ्रा उनहालागै सोलोंनो हागोन गथ'फोरा आसा थिनानै दिनैनि बे समाजारि सांग्रांथि सावरायमेलखौ लिंनाय जादों बेयाव नोंथांमोना दिनै फैनानै जोंफोरखौ जिथु सहयोग होफैदो बा सहाय होफैदो जों बेखौ नोंथांमोनसिम रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसे जोंनो नांगौ आलासिखौ जोंफोर लिंहरनानै दिनै बे गसंनानै बुंथिनो हानाय जोंफोर निस्सय जोंफोरनि बर' समाजाव माबा मोनसे हासार फैनाय बायदि मोनदों जोंनि बर' समाजनि गथै फरायसानि गोरबो सिङाव मोनसे सोरांनि मोनसे जेवारि बा आलारि फैनाय बायदि जोंफोर मोननानै लादों आरो गतिके आं दिनै सासे बारग' नेहाथारि आरो गोदानै आफादगिरि बिबान लानानै दान्दिसे बुंनायाव आं एसे गोजोननाय जाबाय।